मिस्ट्रि मावो जोङो थांलाय फैलाय खालामो सानफ्रोमबो बाइकआव साथाम मिस्ट्रि मावो जोङो सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामो सानफ्रोमबो साथाम हालोदा गाज्रि गाइस हालोदा गाज्रि ओरैबायदि गाज्रि ना मा होनना बुंनो जावायसोआबा माबाफोर बुंनो नामा बुंबा बुंख'थाब लामा गाज्रि मोनबाय दा लामा गाज्रि मोनबाथाय बारदाव बुरदाव माबा माबि थफ्ला जालांजोबसिगोन सयथिनोबो गाइस ओमफ्राय गाइसबो साफा खालाम खालामो थाब थाब साफा खालाम खालामनानै हो ओमफ्राय वेलकाम खालामनो थाबाय गासिखौबो र' लामा गाज्रि मोनदों अके लामा गाज्रि एसे बारबाय गाइस बेनिफ्राय गाइसफोर ना मा खालामनो उपाय गैया हाजिरा मावनानै जागोन नालाय सानफ्रोमबो बिदिनो साथाम गारियाबो आंनिया केटिएम माबाया न'आव दङ अबसे दा मालायनि साइडआव उनाव जनाय गोबोरखि मोखां जाला मोखां फांथेदों बिनिसो फैदों गाइस बेनिफ्राय अननानै सापर्ट खालामदो आरो गाइसफोर हाजिरा मावना जानो बाथारबाय जाहैदों आरोखि साथामबो नैबे सानैयाथ' सानैसै दा बुंसै आंथ' बाथारबाय बोरैबा नोंथांमोननि अननायजों एसे सापर्टफोर मोनोबा जालांनो हागौ लायो ना मा बुङो जावायसो नै थैबाय जावायसो हाबाखौ गारबोबाय गाइस बै बे दखानावहाय जावायसो हाबा गारबाय दा जों सानैसै बे सोमोन्दोआ एक्सुवेलि फोथायनायसो नङालै बिजामादैसो जायो आङो गाबोन मोजां देखायगोन र' बे उनाव थानायखौथ' फिसालासो जायो बोरैबा मा होनना बुंगोन मोनाबाय गाइस मोनानायालाय बहुद मोनाबाय मोनाबोखायो जोङो माने एसे गोजान नालाय ना मा बुङो आबा ओरैबायदि बोरायबायना आंबो आसुरित दिनै सानफ्लांदोंलै गाइस मिथिबायना बिजामादै मोनलायनाय बाजाराव नालाय बिजामादै माने बिहामजो मोनलायनाय नै उन्दैखौ बोरैबा इंराजजों बोरैबा सोमोन्दोआव माने फिसालासो जाहैयो आरोखि नंमारगौ गाइस थगायाखै हस्लायदों आं थगाया आं बुंखायो बोरैबाबा फिसाला जाहैयो दा बेबो हिनजाव मोनबाय गथ'बो मोनबाय दा फिसौबो मोनलायनाय जाहैबाय सथिनोबो हाय खानाय दारैल' फुनो बाखिलै गाइस सथिबो हस्लायदों ओरैबायदि सिन्था खालामदों आङो हाबाब बिहामजो बेनिफ्राय फिसौ मोनलायनाय जाबाय आंनि बयगा जारलासो थांगासिनो गाइस दायो न'आव थांनोसै न'आव र' फाइनालि फैयै नैबे जोंहा मा होनना बुङोमोनलाय मा नाममोनहा मा नुवा बिलाय बे दखानाव मोनफैबाय आरोखि बेनिफ्राय मा लादों लायो आङो हा बिमानि हागिस ना गथ'नि हागिस बिनि दखानाव हागिस बै नामानो बे एरियाव हागिस थास्राबाय आंहा जालालै सथिनोबो बेटानि मेथाइ लाबाय बेनिफ्राय बेटानि हागिस लाबाय मानसि गिदिरनि नङा दे बेनिफ्राय उन्दैनिसो बुंना हो मानसि उन्दैनिसो होनना बुंना हो फाइनालि गाइस फैयै न' मोनफैमारबाय ओरैबायदि मेंबायना गाइस मा होनो बेनिफ्राय मेंना हायनानै जोंहा किउट बेबि आंनि सना लोखिखौ लोगो मोनफैबाय दे आंखौ बेयाव दे मा होनदोलै मा दे जलु मा होन मेंना हायनानै बिसोरखौ मोजाङै देलाय मालाय बै सासेखौबो बिब' गिदिरखौबो नुफैबाला गोसोफोरखौ गोजोन मोनो गाइसफोर बेनिफ्राय बेसांखिनिमोन गाइसफोर भिडिअ'आ माथो खालामना आरो उपाय गैया होदो गावसिला जोबनाया ओमफ्राय दोनथ'नोसै गाइसफोर बिराद खामानि बेस्थ' दायो मेंमोना दसे जिरायनोसै आरो गुबुन जायगायाव थांलायनांगौलै साबसक्राइब खालाम दे मामा दे चेनेलाव गोदानब्ला बुं चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम इक' जालायनाय मिनिबाय